हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जायफोर फरायसा बिथांमोना इन्जिनियारिं खालामनो होननानै गोसो गुदुं जानानै दङ थामहिनबा इन्जिनियारिं फरायनो गोसो जानानै दङ बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन आरो बे मोजां खौराङा ओंखारनानै फैदों BTC सरकार थिंजायनिफ्राय बिदिब्ला बेनि सोमोन्दै गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। बुंदों बड'लेण्ड सुपार 50 BTR सरकारनि बानजायनायाव IIT JEE नि 2023 मायथाइनि थाखाय बेसेन नाङै 11 दाननि फोरोंथाय होनाय मावबादा BTRनि सिङाव थानाय इन्जिनियार जानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय सनानि खाबु लानानै फैदों। रांखान्थियारि लोरबां नखरनि गुन गोनां फरायसाफोरा बड'लेण्ड सुपार 50 नि गेजेरजों बेसेन होनाङा जासे 11 दाननि थाखाय क'क्राझाराव फोरोंथाय लानो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना गोसो दङ बिदिब्ला बेनि थाखाय बेवहाय नोंथांमोना मुं थिसननानै लानो हागोन। बिदिब्ला गिबियाव नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बे बड'लेण्ड सुपार 50 आलाय माथो आरो बेनि थांखिफोरा मा फैदो बिदिब्ला गुसुङै नोंथांमोननो फोरमायनानै होनि। শৈক্ষিক দিশত এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবৰ কাৰণে ইতিমধ্যে কি কৰিছে সুপাৰ 50 এটা মিছন ঘোষণা কৰা হৈছে। আমি জানো আমাৰ BTR অঞ্চলত কিমানজন ACS অফিচাৰ আছে, কিমানজন অফিচাৰবিলাক কাম কৰি আছে। আমাৰ নিজৰ এই অঞ্চলৰ ব্যক্তি খুব কম। যদি আমি আমাৰ অঞ্চলৰে ব্যক্তিক যদি আমি অফিচাৰ হিচাপে তাক নিয়োগ দিব পাৰোঁ তেতিয়া নিজৰ ঘৰ বুলি ভাবি চাব। গতিকে বাহিৰৰ পৰা আমাৰ কিছুমান ব্যক্তিয়ে ইয়াত আহি পেলাই কাম কৰিব নিবিচাৰে, তেনেকুৱা পৰিৱেশ আমি দেখিছোঁ। গতিকে আমি ভাবিছোঁ এইবাৰ বছৰত 50জন ব্যক্তিক ভাল অফিচাৰ হ'ব পৰাকৈ এটা তৈয়াৰ কৰাৰ কাৰণে প্ৰক্ৰিয়া চলি আছে। বছৰত 50জন যিকোনো প্ৰকাৰে 50জন ভাল ব্যক্তিক আমাৰ BTCৰ পৰা প্ৰদান কৰিব লাগে। BTC सरकारजों खुंजानाय बे कर्सखौ लानो थाखाय बिजाथिया माखासे हारोंथाय थामहिनबा एलिजिबिलिटिसफोर थानांगोन होननानै बुंदों। बेवहाय फोरमायखानाय बायदि माखासे एलिजिबिलिटिसफोरा सेथियावनो दङ 2021 आरो 22 मायथाइयाव उथ्रिसार एबा जोबथा आनजाद होनो गोनां सेन्ट्रेल बर्डनियानो जा एबा स्टेट बर्डनि फरायसायानो जा बिथांमोना PCM आयदाफोर थानाय जानांगोन होननानै बुंदों। PCM थामहिनबा फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स थानाय जानांगोन होननानै बुंदों। नैथियावनो जाहैबाय फरायसाया BTR सिंनि नोगोरारि जाथारनांगोन होननानै बुंदों। थामथियावनो बुंदों ST फरायसा बिथांमोना मेट्रिक आनजादाव 65 जौखोन्दो आरो SC OBC एबा जेनेरेल केटेगरिनि फरायसा बिथांमोना मेट्रिक आनजादाव 70 जौखोन्दो मोननाय जाथारनांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय ब्रैथि नाम्बारावनो जाहैबाय BTRनि सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय लिरनाय आनजादखौ फरायसाया उथ्रिसार जानांगोन होननानै बुंदों। थामहिनबा बेवहाय एडमिसन लानो थाखाय बिथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होनो नांगोन। जायफोर फरायसा बिथांमोना बेवहाय उथ्रिसार जायो बिथांमोना बेनि थाखाय बेवहाय एडमिसन लानो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला गोसो गुदुं फरायसा बिथांमोना 10 जुन 2022 अक्ट'नि सिगां नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लानांगोन। मानोना फैगौ 10 जुन 2022 खालार खालि बेनि जे एन्ट्रेन्स एग्जाम बियो जागोन होननानै बुंदों आरो बेनि थाखाय नोंथांमोननो टाइमखौ बेवहाय खानानै होखादों। आनजादनि अक्ट'आ जाहैबाय 10 जुन 2022 खालार फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासि 11 रिंगासिम जागोन होननानै बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो बेवहाय मोनसे वेबसाइट होनानै होदों। बे जाबाय www.super50.bodoland.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो गासै खौरांखौ मिन्थिनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो जुदि मायाबाफोर मोनथिबावनो दंबायोब्ला नोंथांमोना बेवहाय इमेलबो खालामनो हागोन होननानै बुंदों। बेनि थाखाय इमेल आइडिया जाहैबाय super50.btr@gmail.com। बेनि अनगायै मोनसे फन नाम्बारबो बेवहाय होनानै होदों। बे जाहैबाय 7896747971 नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानैबो गासै खौरांखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन।